बेयो बेदर नङा नासो नैबे जाबाय पेट्रल नङा बियो रिफाइन थावसो बेयाव थाव होना दोनबाय नै जोंनिया कुकार मेना संनाया आबैया संगोन दिनै नाखौ केमेरायाव बाहायल' नुदो बाट बुरजा बियो नाया 2.5 केजिसो जागोन वाव नै वाव थावा बेरदेरदो जोंनिया नायानो बेरो What the smell? मोदोमदोलै नाया नाया जानोसो गोथाव एवग्राया बेसेबां खस्थ' खालामना एवो मिथिगौ ना इनो सेफगार्ड लादो ने सेफगार्ड खनसेयावनो जाया नालाय ओंखायनो बाहाय एवबाय थादो खिना जाबाथाय नैयाव दोनलायगोन आरो नै खिनाखौ एवगोन What a beautiful color wow जोंनि आबैया बेनो जों नायना होबाय जोंनिनो कुकार मेना ओंखाम संग्राया बाराबाखौ गारबा देना होगोन नै गारबा देजागोनांदो बारा एदाव जाया बिखौ दिनै जोङो नाजों बिलाथि जागोन बेयो जाबाय आपेल नङा बिलाथिसो नोंथांमोना आपेल नंनो हानाय बेखौ नैबे आरो जोंनिया मा होनना बुङो हाग्रा बिलाइ नङा बियो मानिमुनिसो नैबे जाबाय जोंनि डाम्पार गारिनि सिलिन्डार बेयाव जोङो ओंखाम सङो नैया ड्राइ फालु गोरान एवना दोनखाबाय बेनो बाथोन दानो दिनखालि जोंनिया आबैया संगासिनो जानो जालायलांबाय कालारा वाव This is our hostel का मंदिर है इधर जो दिख रहा है ना ये जाबाय जोंनि हस्टेलनि मन्दिर फिसा नोंसोर जाबाय बेयाव फुजिग्रा इसोरो नैबे जाबाय जोंनि सिंगार नैबेबो सिंगार नैबे जाबाय खानाय मेकअप मैन वाव वेरी डेंजर ये हमारा दंकल है दंकल और मिथिंगाल दोङो जोंनिया बयसफोरनि फिल्टार बे जाबाय बयसफोरनि मन्दिर इथिंखालि दङ जोंनिया आपेल बागान नङा बियो गय बागानसो वाव जा मोजां समायना गय बागान बेनि जिं दङ नै खारजि दङ खारजि बेनि गेजेराव दिस इज आवार ह'म टावार नैबे जाबाय जोंनि ह'म टावार थानाय जायगा और नैबे जाबाय हाबनाय सिरि जायगा बेयो वाव व्हाट अ ब्यूटीफुल रूम वाव दिस इज हमारा टॉपर है बाट पेटलातलाय दिस इज टॉम एंड जेरी का बाप है नै बिथाङा मियानिफ्राय गाबगासिनो दङ मेट्रिक केन्डिडेट नङा इयो वाव मिया नैबेबो रुमा बाट मानसि गैया बेयावबो रावबो गैया वाव नै जोंनिया सासेया होगासिनो दङ नैबे जाबाय बयसफोरनि रुम दाना गार्लसफोरनि रुमाव थांसै दिस इज थाकोन मेन सानसेखालि जोङो ओंखाम संनाय खिथिनाया थाकोन मेना बेनो गारबा मावथि बिराद मावथि वाव कौन है ये दिस इज आवर हावड़ा ब्रिज coming This is second room. Wow. ये है हमारा beautiful boys. This is our not topper but topper boy. Wow. Please once more.
Wow, this is Thakan Pai room. This is Thakan Pai chair, but here not. Second room khatam. This is our home tower backside and de manai bri sajabai. Boys for new room and everything जाबाय गर्ल्स for new room. तो डायरेक्ट दिखाइनोसै आङो. ये देखो आ गया मैं. इधर कौन है? oh यहाँ पर एक है. क्या सासी दंगो? is eating and reading. okay. or maybe girls for new room. बिथिंनिफ्राय फैबाय आङो. wow, very beautiful. and there are me आंथिं फैबाय. there mean आरो नै हाबफैबाय आं बिसोरनि रुमाव. wow. okay, here is not रावबो गैया बेयाव. इसका मालिक है ये है. इसका मालिक इधर है. वाह. सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, कमेंट करो और मार डालो मुझे. और इधर एक रूम है, इधर भी है, इधर भी है. यहाँ पर 2 रूम है. सी इज रीडिंग. और यहाँ पर एक है चिंपांजी. और इधर कोई नहीं है. रावबो गैया बेयाव. 1 2 3 4. यहाँ पर 4 लोग रहता है. ये लोग कांचना का फ्रेंड है इसलिए बेनिखायनो मोखां देखायाखै. इबो देखायाखै. ये हमारा कुकरमैन का रूम है इधर. वाओ. इधर से ये देखो कैसा लगता है. वाओ, very हैंडसम रूम. यहाँ पर गर्ल्स रूम नो एंट्री. बट मैं बहुत डेंजर हूँ ना, इसलिए मैं यहाँ पर एंट्री कर दिया. ये हमारा एप्पल बागान नहीं है, अमूल बागान है. ये देखो कितना ब्यूटीफुल देख रहा है. एवखांसिगोन एसे सेफगार्ड. आबेया गिनानै लागासिनो नै. मोखाङानो दाल थुंग्रि. like a दाल थुंग्रि. wow, what a beautiful color. This is na खर', this is na मेजेम. देरगोन दै बोरैबा. बे बिलाथि आरो आलुजों बिलाथिजों लागायनो हागोन. सालमन खान्थाव. wow, सालमन खान्थाव. नोंथांमोनाबो बेबायदि सालमन खान्थाव दिहुननाय थावखौ मोनजाया जानो हागौ. बाट जों जाफेरबाय नै. बेस्ट चइस सालमन खान. दिनै नाजों आरो बिलाहिजों. wow, बेसे. बिलाहि नङा बियो. नासो दे. सरि बिलाहि जोङो. आबैया पियास होबायनो. जोंनि आबैया सिगांनि ना हायो होननो रोङालै आबैया. सेखाफोरथ' जेना जागोनलै मुगा हायो होननो थिनबाय थाबा. नै फ्राइड राइस. ना मेजेम एन्ड ना फ्राइ राइसआव जायोगा. दलिफा. नै जोंनिया आबैया
नाखौ होसिगोन बेयाव नै नाखौ होबाय जोंनिया बिलाहिजों नाजों बे जाबाय मानिमुनि नङा धुन्दियासो नै जोंनिया जाबाय जोंनिया नै जानो जाबाय बटफायाव बाङाय जानो वाव जोंनिया नै जानो जाबाय Kadang mana nang boleh? Serius asunan lah bay. Ayo. Nih ketemu mana nih? Nah ini gitar lagi nih. Ini apa suka aja ini? Saat mana juga? Suka kalau bisa. Aska video itu nih. Nih jengnya zakna apa? Gini sunnah kan ang obasta. Nih.